Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय थाबाय। थ' नोंथांमोन आं दिनै रस्टिं भिडिअ बानायनाय जानाय नङा। दिनै जोंहा बड' हान्टार YouTube चैनेलनि जिथुनाखि अनार बिथाङा गुगल एडसेन्स खुलिनो थाखाय जोंहानाव फैदों। थ' बिथाङा दायो फैगासिनो मोनफैबाय होनना बुंदों। जोंनि गामि मोनफैबाय, सक मोनफैबाय, दायो मोनफैसिगोन दसे समनि गेजेरावनो। थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। जों नोंथांमोननो मोजां जायगा दिन्थिनो नाजागोन। जों माने दाबसे जायगाथिं बेरायनो थांनो नागिरदों आरोना। बड' हान्टारा मोनफैबाय, बड' हान्टारा नैबेनो नायनानै ला। माबायदि मोनदों जों गामियाव फैनानै? जोबोर मोजां जायगाफ्राथ' माने नायथावजाया आरोना। बिजों लोगोसे फै नै आयुस भाई। जों दायो दाबसे जायगायाव बेरायनो थांग्रोगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। थ' बिदिब्ला आंबो गारि लानोसै न'? गाहायाव होजोबगोन दे लिंकफ्राव नोंथांमोना थांनानै सापर्ट खालाम, ओरैबायदि सापर्ट खालाम माने। ब्लगिं बानायगासिनो दं, ब्लगिं बड' हान्टारानो। जों दायो थांसै। जों बेरायनोसै थ'दो। नोंथांमोन फाइनालि जोङो लकेसनाव मोनफैबाय। माने लामाया एसे गाज्रिमोन, बेनिखायनो आङो लामायाव ब्लगिं खालामबोनाय जायासै। नोंथांमोननो लामाखौ बारा देखायबोनाय जायासै। थ' नोंथांमोन जों दायो गोजौआव थांगासिनो, नैबेयावनो दङ मन्दिरा बै थिखिनियाव आरोना। माने मोजांथार, माने बेयाव कामाख्या मन्दिर बायदि बानायनो नागिरदों। उनाव जागोन आरो बेफोरो। थ' नोंथांमोन दा गरम जाबाथ' सान्दुंजों जोङो बाइकआव जिरायनो हानाय नङा नालाय, बेखायनो एसि होनानै दोनबाय आरोना, एसि बाइकखौ गुसु जानानै थानायनि। नैबिथिं थांनांगौ लामाया जोबोद मोजां। नैथिं गासिबो हाजो, एकदम गासिबो माने अरुणाचल हाजो बेंखनजोबनाय। दा गोजौथिं थांगासिनो जोङो। नायनानै लादो नोंथांमोना लामाखौ माबायदि, माने गोजौथिं थांथारनांगौ आरोना। एकदम जों दायो गोजौथिं थांगासिनो दङ। थांगासिनो जोङो गोजौथिं। नै जोंहा बड' हान्टाराबो ब्लग बानाय फैगासिनो। नोंथांमोना नायनो हागोन। जोबोद इन्टारेस्ट मोनदों बिथाङा माने आंखौ लोगो मोननानै दिनै। आरो आंबो इन्टारेस्ट मोनदों, मानो होनना बुङोबा जोङो दायो नै गोदान जायगाबो नायफैदों। गोदान जायगा दिन्थिदों बेनो आङो, जोंथिंनि हाजोखौ आरोना। खाथियावनो बारा गोजान नङा। थांगासिनो दं जोङो गोजौआव। गाखोबो गरमथारना जायगाया। अक्सिजेन खम बेयावबो, माने अरुणाचल बायदिसो, टावां बायदि। गोजौथिं थौबाय था, थौग्रोलाय नोङो। थ' नोंथांमोन जों फाइनालि दायो लकेसन मोनफैबाय। नोंथांमोना नायनो हागोन, नैबेनो मन्दिरा। बेयाव माने दायो ओरैनो स्टानल' गायसननानै दोनदों मन्दिरखौ। उनाव माने गिदिर जागोन आरोना, वाल जाजोबगोन बेफोर गासिबथिंबो, बेफोरथिं। दा माने साजायगासिनो दङ, जाजोबाखै आरोना। नैथिं नायनो हागोन नोंथांमोना। नै बड' हान्टाराबो जोंहा ब्लगिं बानायगासिनो दङ, कुइसन खालामदों। ओमफ्राय नैबेयाव लिंग बानायनानै दोनदों आरोना। जोंहा आफा शिबनि बियो लिंग बानायनानै दोनदों, बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। नैबे मन्दिर हाजोखौ नाहरनो हागोन नोंथांमोना। नैबे हाजोआ जाहैबाय बे अरुणाचल गोलैयो, ओमफ्राय बियो आसाम गोलैयो आरोना। आसामाव दङ बे हाजोआ। जों दायो माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनि गाखोनो थांगासिनो दं। नोंथांमोना नायनो हागोन। आरो एनाकन्डा पकड़ने के लिए जा रहे हैं दोस्तों, आप लोग देख सकते हैं। मेरा जो ब्लॉग है वो क्वाटिक लैंग्वेज होगा, हिंदी, इंग्लिश और एसपीस। कभी-कभी बीच-बीच में बोरो में भी बोल दूंगा, जो बोरो नहीं होगा। थैंक यू। लगाओ दे। फिर से भाई लोग ऐसा भी होना चाहिए, बोरो में होना चाहिए, हिंदी में भी होना चाहिए, इंग्लिश सब कुछ करना। बोरो लैंग्वेज तो ट्रेडिशनली हो गया है, आप लोग को पता चल गया है ना। आप लोग तो थोड़ा हिंदी जानता है, बात ज़्यादा भी नहीं जानते भाई लोग। जों थांगासिनो दङ दायो गोजौथिं। नै बेखौ जार्मन होनो, जार्मन बेखौ जार्मन दंफां बियो, माने जार्मन बिलाइ आरोना। नोंथांमोनथिं दं मा होनो बेखौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै। Holy moly guys, wow, awesome location, cute mountain and cute village. थ' नोंथांमोन जोबोद गोलोमबायबो, गोरानजों गिसिजों गासिबो सिजोबबाय। बहा सिनांगौ मिथिला। ओमफ्राय दा जोङो हाजो थिखिनियाव दंफैयो आरोना। जोबोद खोलो बार बारदों, जोबोद मोजां सुदेम गुसु, फ्रेसनि दै बायदि मोनलायलायदों। ओमफ्राय जों गोजौथिंथ' थांनो हाला, मानो होनना बुंबा गरमा बांद्रायबायना। एसे थांफिननांगौबो थाबनो।